फारि फारि दे माइक जेन' रावबो थालाङा आर'नाइ गांसे ना फैगो दे जोङो उनाव फैनायखौ जोङो लासैनो खालामलांसिगोन दायो बयबो जोङो गायगोन दंखायो प्रग्राम दंखायो गायहोगोन दसे थानानै र' बिसोरखौ नङा दा मोजां मानो होगोन जोंनि नैबे हाबाफारिखौ जोङो बेयावनो जोङो दोनथ'नोसै जायखौ फैनाय जों उनाव खालामगोन बे समाव राकेश ब्रह्म क'क्राझार जिल्ला एबसुनि मावख' नेहाथारि बिथांनि दैदेननायाव मोनसे मेथाइ खनगोन आरो बे मेथाइखौ बयबो मोसागोन जाय जेराव दङ बिनिफ्रायनो मोसागोन गिबिखौ प्रथमे एटी गान हब এই গানত সকলোকে নাচিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ জাগাইनि थाखाय आं बे समाव खावलायबाय मोसानायाव बाहागो लानो थाखाय बयबो खावलायबाय